Hi guys, उन्दुना नोंथांमोना आं दिनै नोंथांमोननो मा दिन्थिनो लादों बे जाहैबाय सिके दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि मार्टियार्सफोरनि जि टम बे टमनि सिथ्लायाव बिबार बारि खालामना बे बिबार बारि फोसाबदों सिके दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथि बिथांमोना बेयावहाय बाहागो लादों मैखोमानो बाहागो लादों आफादगिरिबो दङ जोंहा गाहाय नेहाथारिबो दङ बेबायदिनो माखासे मावथि बिथांफोरबो दं हाग्रा दुफावजोबखादों आरो बेखौनो एसे फोसाबनाय जाबाय गोदान बिबार गायफिननो लादों बेहाय गायफिनगोन बे गोजाम बिबार दंफांखौ दानफायनानै बे हाग्राखौ एवनानै गोदानै गायनाय जागोन बेहाय नायदो नोंथांमोना जोबजासे आरो भिडिअखौ लाइक खालामदो शेयारबो खालामनो हागोन नायदो साबागुरि कख्लाबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि मावख'आ माबायदि स्टेन्डार्ड सोमखोर समायना मोखाङाव बिबार बागानबो दङ दंफांफोरा माबायदि बे जाबाय बकुल दंफां बेनि सिङाव जिरायनो हायो सायहा गोलोम बोथोराव बे जाबाय गोसोखां खाम्फा मुंख्लंफोरनि गोसोखां खाम्फा बेयो जोबोर समायनाखा आरो जोंनि बे साबागुरि कख्लाबारि दख'रा दुलाराय फरायसा आफादनि जि मावख' बे मावख'आ सोमखोर बिफां लाइफांजों बुंफबनाय बेहायनो जोङो गासैबो बिदा फंबाय बायदि अनज्लायनानै थानानै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि बायदिसिना हाबाफोरखौ मावनाय जायो नै जाबाय